गणतन्त्रनि मोनसे बियो सिस्टेम आरो बेखौ एंगारनानै डेम'क्रेसिया जाया। दिनैहाय आङो बावहाय बाहागो लानो मोनदों। भटनि जि मोनसे बिसायख'थिनि बावहाय बाहागो लाफैनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों आरो बेखौनो आं बुंनो लुबैगोन जे बयबो मोजाङैनो गोजोनैनो गावबा गाव भटखौ होनांगौ आरो गावबा गाव बिजाथिखौ जिहेथुके देरहाहोनायनि खामानि मावो बयबो। दा जोंनि गेजेराव नांलाय खमलायथ' जानो नाङा, बेखौ आङो बुंनो लुबैगोन। दा मोनसे खोथा जाहैबाय, ओरैनोथ' जोङो बुंनो थाङोबा बिजेपिनि जानानैनो केम्पेइन खालामदोंमोन आरो जोंहाथ' बेहाय दोनखोमा सिखोमानिबो बाथ्रा गैया। जों बिजेपि दोलोनि जानानै केम्पेइन खालामदोंमोन, भट होनो रायजो राजाखौ खावलायदोंमोन आरो जाहोना बेनोमोन, जोंहा बर' हारिहा जेंना दं, जाय जेंनाफोरखौ जोंहा सुस्रांनांगौ दं। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि जालांनाय बर'नि गोजोन गोरोबथाखौ जोङो खालामदोंमोन एबसु, एनडिएफबि आरो खौसेथि बर' सुबुं आफादा। बेनि दफाफ्रा दाबो मावफुंजाजोबाखै। बे दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखायनो जोङो भटखौ होनांगौनि बाथ्राफोरखौ जोङो रायजो राजानो फोरमायबोदोंमोन आरो बे हिसाबैनो दिनै जोङो भटखौ होनायानो जाहैबाय आरो होबाय जोङो। मिजिं दङ, जोंहा बिजेपि दोलोनि दैदेननायावनो नेसनेल डेम'क्रेटिक एलायन्सआ आसामाव फिन खेबसेबाव डक्टर हिमन्त बिस्व शर्मानि दैदेननायाव सरकारा दानाय जागोन। जोंहा बेखौ गोथौ फोथायनाय दं आरो जों गोख्रोङैनो फोथायो। दा बे हिसाबै जोङो रायजो राजाखौबो खावलायगोन जे बर'हा जेंना दं आरो जाय जेंनाफोरखौ लानानै जों खामानि मावो, बे जेंनाखौ सुस्रांनो थाखायनो बिजेपि दोलोनो भट होनांगौखौसो जों बुंगोन। आरो बे फिन बिजेपि सरकार फैफिननायनि उनाव जिहेथु बिपिडब्लिउसिया आबुं जानायनि माबाफोर मिजिं दं नामा? बे बाथ्राखौ रायलायनानैनो जोङो रायजो राजानि गेजेराव हाबदों आरो रायजो राजानि गेजेराव हाबनानै फोसावबोदों, खोन्थाबोदों जे जोंनो बाथ्रा होनाय दङ। गामिया जोंना गिबि खोन्दोआव जोङो सोसनजानाया गासै गं 958 गामिया सोसनजाबाय। नैथि खोन्दोआव सोसनजानो गोनां दं जोंहा 161 गं गामि आरो बेनि अनगायैबो जोंहा सनितपुर बिश्वनाथनि जेंना सुस्रांनांगौ दं, राभा हासंनि जेंना सुस्रांनांगौ दं। बेखौ गासैखौबो हमजोबनानै आरो बिसायख'थिसिम थांनांगौ जोंनि बर' कछारि अट'नमास काउन्सिला आरो रांबावजाया जोंहा बुरजा मोननांगौ। बेफोरखौ लानानै जों रायजोनि गेजेराव हाबदों आरो खोन्थाबोदों आरो बे हिसाबै रायजोफ्राबो लैहोर लैहोर बाहागो लादों आरो बाथ्राखौ खोनासंदों, बुजिदों। बे हिसाबै जोङो मिजिंथिनो हायो, आसामनि जोङो धुबुरिनिफ्राय जागायनानै सदियासिम आरो बराक सेरफां जेरावबो जोङो रादाबखौ होनाय जादों आरो गोबां बियाबावनो जों हाबनानै बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लादों आरो मिजिं थाबाय, बिजेपि दोलो आरो बिनि लोगो हान्जाफोर माने नेसनेल डेम'क्रेटिक एलायन्सनि देरहासार जाजोबगोन बिजाथिफ्रा, बेखौ जोंहा फोथायनाय दं। थांनाय हरनि जे मुसलपुराव जानाय जाथाय, बेनि बेलायाव सारा मा बुंगोन? बेथ' दुखुनांथावखौनो बुंनांगोन आरो थों गोथों दिनैनि बे समावहाय बे बाथ्राखौ बबेबा दोलोआ मावदों बे बुंनो आङो लुबैया। आंनिफ्राय आं बेखौ बुंनो लुबैगोन जे बेवहाय सोरबा सियान मानसिफोरनि, सोलो गोनां मानसिफोरनि बेवहाय खैसारबो थानो हागौ। जोंनि डेम'क्रेसिनि मोनसे गोथार जि मोनसे जोंनि सिस्टेम, बे सिस्टेमाव मैला फोनांनायनि बा दाखोन फोनांनायनि गाज्रि मोनसे मुं सुनायनि बे खैसारबो थानो हागौ। बावहाय तामुलपुराव जालांनाय जाथाया, आं सानो माने जोंनि बर' सानै गिदिर गिदिर दैदेनगिरि दं। बे सानै दैदेनगिरिफोरखौनो मोनसे मुं सुनायनि बा गाज्रि मोनसे सोंखारिनाय मोनसे सोरबा बायजो गोहोनिबो बेवहाय खैसारबो थानो हागौ। बेयो मोजाङै इनकुइरि जाथों आरो बेखौ सैथोखौ मोनथिनो हानाय जाथों। बाथ्राया बिसायख'थि समाव गोबां गाज्रि सोलोबो लायो गोबां सुबुङा। बे सोलोनि गेजेरजों बे जाथाया जादोंबो जानो हागौ। नङाब्ला जोबथा जि मोनसे थांनाय हरनि बाथ्रा, बावहाय बेबायदि जाथाय जानो गोनां दं बायदि आं मोनामोन। बाथ्राया जाहैबाय राजखान्थिनिबो जि बावहाय माने गोहो मोनलायनांगौनिबो जुजिलायनायनिबो खोथा थाबाय। बावहाय सोरनिबा गाज्रि मोनसे सोलोजों मावहोनाय खामानिबो जानो हागौ। बेखौ मोजाङै इनभेस्टिगेसन जानांगौखौ आङो आंनिफ्राय खावलायनो लुबैयो।